हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद दुखुनि आरो जोबोद साननो गोनां माखासे बाथ्राफोर बाहाय शेयार खालामगोन। दा नोंथांमोनहा नुदों जानो हागौ जे साननैसो सिगाङाव जोंनि सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे बर'फोरनियाव एबा आसामाव ULB मुंनि मोनसे गोदान हाथियार दैग्रा हान्जा ओंखारदों। दा बेखौ बिथांमोनानो बुंनानै लादों ससियेल मिडियायाव, साफ्रोमबो नुखाबाय जानो हागौ। दा बे आरो बेनिनो साननै एबा सानथामनि फिथाइ महरै दिनैजाय जों नुनो मोनफिनबाय जे क'क्राझार जिल्लायाव जे बे ULB जों सोमोन्दो गोनां माखासे सानै सोद्रोमा एनकाउन्टार खालामनाय जादों। दा बे खौरांखौ नोंथांमोना नुदों, जेरै आं नोंथांमोननो स्क्रिनशट होदों। दा बे आरो बेनिफ्राय बे जाथायानो दिनैजाय आरोबाव दसे समनि उनावहाय बेयाव संदाननानै आरोबाव बे खौरां बिजों बड'लेण्ड रादाब जेरै बेयाव होनाय बादिबा नोंथांमोनहा नुदों जे बिथांमोन बुथारजानायनि एबा एनकाउन्टार खालामजानायनि न'खरा नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जे बिथाङा सोद्रोमाजों सोमोन्दो गैया एबा आफादजों जेबो सोमोन्दो गैया, बेबायदि सोद्रोमा नङामोन होननानै अनसुलि बिसिया फोरमायदों होनदों। आरो बिथां अनसुलि बिसिनि आखायाव गोरलै गथ' नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों। दा बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो साननो गोनां, आरो बेनि थाखाय जों बयबो आवाज होनो गोनां। जुदि नङाब्ला दा बेखौ जोङो साननो गोनां। दा बेखिनि समावहाय नोंथांमोनहाबो सानहरनो हाबाय जानो हागौ मा बाथ्रा जादों। जे बाहाय नुनो मोननाय जेरै जोंनि सावगारि, दा बे सावगारिया जोंनि थाखाय मा लाबोनो नागिरदों एबा मा जादों। दा खोथाया जाहैबाय माबि, जोंनि गेजेराव बेबादिनो गोबां आफाद फैबाय थायो, फैबाय थागोन, थांगासिनो दङ आरो गोबां फैगासिनो दं, थांगासिनो दङ आरो उनाव फैबाय थाबाय थानो हागौ। जों बेखौ जोङो फैबाय थानाय नङा, गोदान आफाद जोनोम जानाय नङा, बेखौबो जों बुंनो हाया। मानो होनबा साफ्रोमनिबो साननाया आलादा आलादा आरो साफ्रोमनिबो गोनांथिया आलादा आलादा। दा जेखि जाया मानो बाहाय जोंनि गेजेरावहाय मा जायो, जों बायदि बर'फोरा जाबादि जोंना पार्टिसन माने गावबागाव पार्ट बाय पार्ट जाजोब्बाय। मानसिफोरनि साननाय हनाय आरो मानसिफोरनि आफादफोरा, जोंनि आफादफोरा बर'फोरनिया खौसे होननायानो गैला। दा बेयाव मा जाफैबाय, जायफोर बिथांमोना मा थांखिजों दादोंमोन, बिथांमोननि थांखि आरो जोंनि मानसिफोरनि साननाय हनाय बेजों माने एसेबो गोरोबलायनाय फैला आरो सरकारनिजों गोरोबलायनाय फैया। दा बेखायनो बेयाव मा जाफैबाय, जोंना बिदि माबा मोनसे बिदि ओंखारोबा खायफाया सान्ससो लायो जोंनि गेजेराव। बेखायनो मा जानोसै, बे एरसन एरब्र मोजां मोनजानाय गैजोबि, मोजां मोनलायलायजोबि एबा गोरोबलायजोबि बेफोरबायदि जायगायाव बेबायदि जायोबा बेयो जाखागोनखा एरसन एरब्र। बेखौ जोङो गोदोनिफ्रायनो नुबोगासिनो दङ, दाबो नुदों आरो दाबो नुगासिनो दं, नुलांबाय थानोबो हागौ। दा बेसो मोनसे जोंनि जोबोद दुखु गोनां बाथ्रा। माने चान्स नागिरोसो मानसिफ्रा। बेखायनो मा जाबाय नों दा जोंनि जेरैहाय दिनैनि खौराङाबो बेबायदि जानो हागौ। नाथाय आं एक्जेक्ट मिथियाखै, जोङो खौराङाबो एक्जेक्ट मिथियाखै जे नंमारगौना नंमारा। नाथाय न'खरनि सोद्रोमा बुंनाय बादिबा नङा होनना बुंनाय जादों, जेरै बेहाय नोंथांमोनहा नुदों। दा बेबादि दा नंगौबाबो नङाबाबो माने बेबादि जोंनि गेजेराव खौरांफ्रा फैबाय थाखासिगोन। दा बेखायनो बेयो जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बेनि सायाव जोंनि रायजो राजाफोर आरो जोंनि सरकारा दा मा आवाज होयो, माहारि आफादफोरा मा आवाज होयो, दा बिसोर साननांगौनि बाथ्रा। मानो होनबा जोंनि गेजेराव बेबादिनो बारै जों बर'फोरा लासै लासैनो माने माइनास जोबनायनिफ्राय जोबनाय जाबोगासिनो दं लासै। दा सोरखौ बुंनो सोरखौ मानो जों बुंबाबो दाय जागोन। दा बेखायनो जोङो नुनो मोनगोन, नायलांबाय थागोन, नुलांबाय थासिगोन जोङो। रायजोफ्रा मा खालामो एबा सरकारा मा खालामो एबा आफादफोरा मा खालामो, मा बाथ्रा बुङो। जुदि नोंमाराबा बिनि सायाव जोंहा मा लानांगौ दङ एबा जोंनि माहारियारि आफाद, आइजो आफाद बा गुबुन आफादफोरा मा खालामो बेनि सायाव जोङो नुनो मोनसिगोन। दा थेला नारलायलायो ना मायो गावजों गाव, दा बेसो जादों खोथाया। जुदि नङाबाथ' बिजिरनाया नांगोन। दा बेनि थाखायनो जोङो नुलांगोन, नायबाय थानांसै। दा जेखि जाया मानो बिथांमोननि थैनायनि थाखाय जोङो दुखु मोनदों आरो नोंथांमोनाबो साफ्रोमबो दुखु मोनदों जानो हागौ। एसेनोसै, गोजोन्थों।